खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव कक्राझार ओनसोलनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय दतमा ओनसोलनि माखासे मानि गामिनि माइ जिगाब आरो माइहुंफोरखौ सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा सावनानै सेव हांगार खालामना गालांदों आरो बे जाथायखौ नोजोर होनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गिखांनाय फैदों जेराव गोबां मानि गामियाव मोनसेल' गामि नङा कक्राझार दतमा हालामनि दालांगुरि तिलापारा कथ्रिपारा दाङारकुटि ओनसोलाव माखासे सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा माइ जिगाब माइहुंफोरखौ नोजोर होनानै सावनानै सिलिंखार खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बे जाथायखौ नोजोर होनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गिखांनाय फैदों जेराव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा फारसेनिफ्राय गासै दाब्रै जायगायाव दुथां सुबुंफोरा माइ जिगाब आरो माइहुंखौ हरनि समाव खाबु लानानै दुथां सुबुंफोरा सावनानै सिलिंखार खालामो आरो बे जाथायखौ नोजोर होनानै कक्राझार ओनसोलनि पुलिस बिफाना नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो आरो जाथाय जानाय ओनसोलाव थांनानै पुलिस बिफाननिफ्राय नायबिजिरनाया सोलिबाय थानायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय दतमा ओनसोलनि गासै मोनब्रै गामियाव दाब गामिफोराव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा माइ जिगाब आरो माइहुंफोरखौ सावनानै सिलिंखार खालामो। दानिया नोंथांमोना जोंनि बे ग्राफिकनि मददजों नोंथांमोना माबायदियै दुथां सिनाय मोनै सुबुंफोरा माइ जिगाब आरो माइहुंफोरखौ हरनि समाव खाबु लानानै सावना गालाङो बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो।